Hello, welcome to join our YouTube channel. Baokoubw बरायना लाग्रोनाय जाबाय. दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जाय मानसिफ्रा आंनि भिडिअ'खौ आसा खालामनानै नेनानै दंमोन बिनि थाखायनो थागासिनो दं आङो बेखौ बानायनो थागासिनो दं भइस नाथुर होनो थागासिनो दं माने बिराद गोबाव जाबायमोन सरि लोगोफोरनिसिम माने आं एडिट बानायनो हरदोंमोन इनिफ्राय टाइम सोलामा लेखा थायै थानानै दासान्दि दिनैसिम बिदि जाबाय आरोखि ना नेनांबाय माथो खालामबावनाय अलरेडि गासैखौबो कमप्लिट खालामजोबखाबायमोन होनांगौ बेनिफ्राय दायो बानायनो थांगासिनो दङ बेखौ बानायनोसै थांनोसै बेनिफ्राय लोगोफोर नेलादो एसे थाबैनो नुसिगोन माने लेट जानाय नंला बायदि मोनबाय आङो माने लोगोफ्रा दा लिंहरबाय नालाय बानायनो लिंहरबाय आं ओंखारबोबाय बानायनोसै थांगासिनो दं आं माने थांनानै दिनैनो कमप्लिट हायो ना हाया आंथ' बेलासि जाबाय बिराद बेलासिनाव फैनाय जाबाय नै ओमफ्राय हाला हाबायसै हायाला नेक्स्ट टाइमाव बानायबावनोसै माथो खालामबावनो दिनैथ' अबयसे हानायाथ' टाइम हानांगौमोन नायनोसै नोंनि आगाननि गाबनाय सोदोबखौ नों ओंथि गैयै दाखालाम दिनै होनायबाय रायजोफोर बिराद गोबावसै आरोखि ना टाइम मोनलाया आं सोलाबला बिसोर मोनला आं सोलाबा बिदि जालायबाय नीलिमा नोंनि आगानफ्राबो फाइलनि गाबनाय सोदोबा आंखौ फोजागोन नोंनि आगाननि गाबनाय सोदोबखौ नों ओंथि गैयै दाखालाम